लोगोफोर मादैया नै एम्फौ गोलाव गोलाव ग्रेभि दै होदों दै दै होनानै रानबाय ओमफ्राय बिदि ग्रेभि बिदिनो जागोन आङो गोथावनो बै एम्फौखौ जाजोबगोन आं देन्जार हारसिं बोरायबो गैया हारसिंसोहाय लोगोफोर मा जाबावसै ओंखाम आं खहाबला हारसिं हेल' सनाफोर मादो जाखांसैलाय ओमफ्राय दिनै ओंखाम ओंख्रि आलदासो दै साइसआ नै पानि फुरा दै सोमनानै जागोन दिनै गरमथारना बोथोरा मोनानि जानायसो दै लोगोफोर संख्रि होबाय नै सामब्राम गुफुर सिफ्लेनोसै एसे आयु थुफ्लेनो हाया मादैना आखला गाज्रिथार बानलु थाइसे सिफ्लेबाय अरबोनानै दा सोमनानै मोनजाबा मोजां मोनलायलायगोन सामब्राम गुफुर आरो लोगोफोर जि ओंखाम सोमनाय जानो लुगैदों आङो दिनै जानोसै दै बिराद ओंखाम सोमनाय जानो लुगैदों सामफ्रामबोहाय मोनजानो गोथाव गोथाव ओंख्रि दै गैयाना फिसाजोआबो जाया बेलासिबासो जानोसै नालाय मोनायाव जाया ओमफ्राय आं हारसिंल' जाबाय थायोना मानो हारसिं ओंख्रि संनो मा जागोन बेखायनो बाजाराव एम्फौ लाबोलायबाय एम्फौखौ एवनानै एम्फौआ जि गोथाव मोदोम गोनांखा आक्रमण yummy बरिया गोथाव एम्फौआ मोदोम फिसाबाबो मोदोमा जि बरहा गोदैथार गोथाव अबेबा गोरा गोरा थायोना बिगुरा स्रुस स्रुस होनलायो गुरैसो ओंखाम सोमनायहाय लोगोफोर संख्रि
बरिया मोनानि जानायसो दे लोगोफोर गाबोन फुङाव होगोन आं भिडिअखौ थाम्फै मेरलाथार मालाबा मालाबा ओंखामफोरखौबो सोमनानै जानांगौ देहाफ्रा थाजिम जायो बानलु गोसा Yummy.